बेके दैफां नलबारि एरियानि लोगोसे उदालगुरि जिल्लानिनो सासे गागि दैदेनगिरि दिनै अकस्मातै रुंसारि जालांबाय बिथाङा देहा हिसाबैथ' जोबोद गोख्रों बेमार आजारबो गैयामोन खिन्थु मानसिया बे संसारनिफ्राय बिदाय लानो माबा मोनसेबो जाहोन नांगौ जायो बेबायदि हिसाबैनो जानो हागौ दा बिथाङा सानफ्रामबो साइकेलजों उदालगुरिनिफ्राय रौता आप डाउन खालामबाय थायोमोन कुनु दिन बेबायदि जायाखै खिन्थु दाखालि समबारखालि मोसौ जों बोरैबा एक्सिडेन्ट जालायनाय गोग्लैनानै अकस्मात रुंसारि जालांबाय आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां मानोना बिथाङा बर' थुनलाइ आफादजों लोब्बा लाखिनानै फ्राय सेंग्रा समनिफ्रायनो थुनलाइ आफादजों लोब्बा लाखिनानै खामानि मावबोदोंमोन आरो थुनलाइनि बिथिङाव बिथाङा गोबां बिबानबो मावदोंमोन बेनि अनगायैबो लाल बाहादुर शास्त्री हाइ स्कुलनि सासे गागि फोरोंगिरि लोगोसे हेडमास्टार हिसाबै बिथाङा खामानि मावनानै रिटायार जादोंमोन दुलाराय ओनसोलनि रायजोफोरजों बिथाङा जोबोद मोजाङैनो बायदिसिना ससियेल एक्टिभिटिसफ्राव इनभल्भ जानानै खामानि मावदों समाजखौ हारिखौ दैदेनबोदों दिनै बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथांनि जे रुंसारि जानाय बेवहाय जाथि हिसाबै ओनसोल हिसाबै जों खहा जाबाय दिनै बिथांनि बे रुंसारि जानाय समाव बिथांखौ लास्ट बिदाय होनाय हिसाबै आं फैनाय जादों रायजोफ्रा जोबोद दुखु मोनदों आरो जिहेथु जोंनि ओनसोलाव समाज सिबियारि हिसाबै समाजनि गासैबो खामानिफोरजों लोब्बा लाखिनानै ओनसोलखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावनाय बायदि हिसाबै मानसि खोब खम आरो बे जिखिनि खम सुबुं बिनि भितराव बिथाङा सासेमोन आरो बिथाङा दिनै रुंसारि जाबाय खहा जाबाय बिथांनि जिउ आरो बिथांनि न'खर बिथांनि गथ'फोर जि थालांबाय बिथांमोना जाहाथे मोजाङै आलो गोजोनै थांनानै थानो हायो बेखौ जों आर'ज गाबो आरो लोगोसे बिथांनि जिउमाया जाहाथे मोजाङै सान्थि थाहैनो हायो जों बेखौबो हास्थायो बिथांखौ जों दिनै संसारनिफ्राय अराय समनि थाखाय बिदाय होनाय जाबाय आरो बेयो थारैनो जोंनि गोसोआव दुखु नांदों आरो दुखु नांगोन गासैयावबो खिन्थु जों बिथांनि जि आदर्श बिथांनि जि खामानि मावनाय बे गासैफोरखौ गोसोआव लाखिनानै बिथांनि जिउनिफ्राय बिथांनि आदर्श बिथांनि सेक्रिफाइसनिफ्राय जों थुलुंगा मोननानै हारिनि थाखाय जाहाथे खामानि मावलांनो हायो जों बेखौनो हास्थायो नंगौ जोंहा दरं जिल्ला बर' थुनलाइ आफाद बै समनि आरो आथिखाल उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद जोंनि सासे गोग्गोम आरो जोबोद मेंनो रोङै सासे मावथि बिबानगिरि बिथाङा अमरेन्द्र स्वर्गियारि सारा मैया रुंसारि जादों आरो बिथांनि जि रुंसारि जानाय बे रुंसारि जानाया जोंनि दरं जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर'फोरनि थाखाय मोनसे गिदिर खहा बिथांनि खहाखौ जोंसो मोनदांगोन गुबुना मोनदांनाय नङा बिथाङा जोंनि मोनसे समनि दरं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मोनसे समनि आफादगिरि आरो बिथाङा बै समाव जि रमान हांखोनि सोमावसारनायाव बिथाङा मैखोम बाहागो लादोंमोन बिथाङा समाजनि थाखायनो आफादनि थाखायनो गावनि न'खरखौ बिथाङा बांसिन गुरुत्त' होआमोन बिथांनि जि मोनसे बिहोमा बिथांनि जि मोनसे कन्ट्रिबिउसन बे आसरित मानिनो गोनां जोंनि थाखाय जों दिनै गोबां दुखु मोनदों जोंहा दिनै गोबां खहा जादों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै बर' हारि हिसाबै बेखौ आं दिनै बुंगोन जोङो बेखौ जयै सावरायगोन बिसेसकि जोंहा नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफाद दङ नोलोबारि दख्रा बर' फरायसा आफाद दङ आरो लोगोसे जोंनि जि सरकारनि गेदेर गोलावफोर दङ जों जयै जिरायनानै जों मा खालामनो हायो बिथांनि गोसोखांथियाव जिहेतु बिथांनि जि बिहोमा बे बिहोमाया एसेल' नङा आं दहायनो बुंखादों बिथांनि बिहोमाया गोबां दङ बेखायनो जों मा हायो जों दा जेबो बुंनो हाथ'वा खिन्थु जोङो समजों लोगोसे जों बेखौ मा खालामनो हायो जों नायनि